दिनैनि बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय थाबाय आरो लोगोसे दिनैनि बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिर वेलकाम खालामनाय जाबाय। दिनै आं नोंथांमोनजों मोनसे माखासे दुखु गोनां खोथा नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो खोन्थानो नागिरदों बा बेखौनो फोरमायनो नागिरदों जे दासान्दि जे सोलिबाय थानाय जे दैबानाजों माखासे जे जाथाय जागासिनो दङ बा दा सिप गामि मोनसेयावल' नङा गोबां जायगायावनो आइ नदि दैजों बा माबा बेलेग दैजोंबो जानो हागौ। नाथाय बे दाबसे जायगायाव जे बेबायदि घटना जाबाय थादों बा दैबानाजों बुसावलांजादों बेवहाय सिप मानसियाल' दुखु मोनाखै, नाथाय बाहाय गोबां जिब जुनार एम्फौ एनला दाउसिन दाउला गासिबहाबो मा जादों जिउ गोमानांदों, खहा जादों। मानसियाबो सोरबाया जिउ गोमानांबाय आरो सोरबाबा दासिमबाबो दुखु खस्थ'जोंनो गाबै गाबैनो दिनैहाय जानाय लोंनाय उन्दुनाय गैया। नाथाय बे दुखुखौ नुनानै बा बेबायदि परिस्थितिखौ नुनानै दिनैहाय जोंनि बे माखासे गिदिर मानसिफ्रा दिनैहाय बिसिनाव मा मेगनाव गोग्लैयाखै नामा दासिमाव? नाथाय बिसोरो साननो रोङाखै नामा दासिमबो जाहाथे बिसोरनि जिउआ माबोरै जालांगोन? बिसोरा जे मा जे जोनोमगिरि बिफाल'थ' गैया, बाहाय गावसिनि बिमा बिफाबो दङ ना, लोगोसे गथ' गथाय दङ। बे गथ' गथायमोन बिथांमोनखौहाय बा आंनि गथ' गथाय जे दानिसो देरफुनाय गथ'फोरखौ बिसोरहा दा सोलोंथाइ होनांगौ दङ। दा बिसोरनि सोलोंथाइ होनायनि थाखाय जायगा होनांगोन बा बिसोरनो फरायनो जायगा नांगोन बा बिसोरनो उन्दुनो थाखाय जायगा नांगोन, नंगौना? दा बेखायनो आं सानो जाहाथे जोंनि बे बिटिसि एरियायाव बा जोंनि बिटिसि एरियायाव जिमाननाखि डिस्ट्रिक्टआव जा बे कन्डिसना जानानै दं, दा बेखौहाय जोंनि बे बिटिसिनि जिमाननाखि गेदेरमा बिथांमोन दङ बिथांमोना हानायमानि माबा मोनसे खालायनानै जाहाथे बिसोरनि बे इयुननि लाइफखौ नायनानै नोंथांमोना खामानिखौ गोख्रैयैनो मावो। आरो दुखुनांथाव बाथ्राया बेनो जे दिनैहाय बिटिसि सरकार थालायनानै बा बिटिसियावहाय गोबां गेदेर मानसि थालायनानै दिनै मोनसे जायगायावहाय मानो बेबायदि गामिनि मानसिफ्रासो ओंखारलायनानै ना गावनि जोनोम जायगाखौ बा गावनि हा हुखौ बा गावनि जिब जुनारखौ माबा मोनसे जुदि आइ नदिया फैयोब्ला बा बे दैसाया जुदि जों गामियाव फैयोब्ला जोंहा बहुद खहा दङ, जोंहा बहुद जेंना फैगोन। बेखौ साननानै दिनै गामि एरियायानो मोनसेल' गामि नङा, बाहाय मोनथाम मोनब्रै गामि एरिया ओंखारनानै दिनैहाय आइ नदिखौ प्रटेक्सननि थाखाय खामानि मावदों। गावनि खामानिखौ दोनथ'नानैब्लाबो बा सोरबा सासेया बिसोरनि गेजेरावहाय गामि दरब्रै दरबानि गेजेराव बयहाबो माहाजोन मानसि नङा। सोरबाया खामला मावग्रा थायो, सोरबाया सानसे खामला मावाबानो ओंखाम रसा नांनाय बेबायदि सुबुं माहारिया दिनैसिमबो दङ जोंनि बे बिटिसि एरियायाव। नाथाय बे बिटिसि एरियायाव बेबायदि सुबुं थासान्दियावबो नाथाय जोंनि बे बिटिसिनि जे माखासे गेदेमा बिथांमोना दिनैहाय बिसोरनि न'आव थांनानै सोरबाबो सोंहैनानै बा बिसोरनि माबा मोनसे बेबस्था खालामना होनाय बेफोरखौ दिनैसिम रावबो गैया। नाथाय बेफोरनो दुखुनांथाव बाथ्राया। दिनै मानो बेबायदि गामि एरिया ओंखारलायनानै दिनै गावनाव औवा थसे बा सोरनावबा थनै बेबायदि औवा खाङै मानि दारावहाय बेबायदि मावनो गोनां जाखो? मेगनानो गैया नामा बिथांमोननिया? दा बेखायनोथ' बेबायदि मावनो गोनां जादों गामिनि रायजोफ्रा ओंखारनानै। जुदि बिटिसिनि गेदेमा बिथांमोना जुदि बे खामानिखौ सिगाङाव थांनानै जुदि बेबायदि प्रटेक्सननि खामानि मावनांगौ होननानै जुदि साननानै नुदोंमोनब्ला, नाथाय गामियाथ' बेबायदि ओंखारनाङामोन, बेबायदि खस्थ' लानाङामोन। नाथाय बे दिनै साननै सानथामनि बे जे खामानि मावनाय, दा बे खामानि मावनायनि सायाव जे नोंथांमोनहा जे नुबावाखै जे बेसेबां खस्थ' मावनांदों, सोरबाया बिनि दारावहाय
माबा मोनसेबो जानो हागौ नाथाय बेखायनो आं खावलायनाया बेनो जे जाहाथे बयबो जे जोंनि जे गेदेमाफ्रा जेब्लानाखौ मानसिखौ नांगौ इलेक्शन सफैयो भट सफैयो अब्लाल' मा खालायो पाब्लिकफोरखौ ओरै फै ना ओरै खना मा खालायो लेंहरो ना नाथाय जेब्लानाखि बिपद फैयो बे बिपद समाव रावबो जोंनि बे गेदेमा मानसिफ्रा मा फैया सौग्राव फैनायबो नङा आरो नोंनि बे न'खराव मा जादों बा बबेबा गामियाव माबा मोनसे जादों बेखौहाय सुलाद लानो रावबो फैया नाथाय बेनो गोरोन्थिखौ मानसिया मावखायो बेखौ मोनथियो थेवब्लाबो बे जोंनि जे हालामाव बेबायदि कन्डिसन जागासिनो दं नाथाय बेखौथ' नोंथांमोना नायनांगौ नङा होमबा नाथाय बेथ' नोंथांमोननि खामानिखा जाहाथे नोंथांमोना दायथ' मोनदों जेब्ला ना दायथ' मोनदों जेब्ला नोंथांमोनाबो बेखौ मावनानै होनांगोन अब्लासो ना पाब्लिकआ नोंथांमोनखौबो मोजां मोनगोन नङा होमबा जाहाथे माने जोंनि बर' सुबुं माहारिफ्रा बिटिसि सरकार दं होननानै बर'जों बर' जोङो मा खालायनांगौ अनलायनांगौ हेफाजाब होलायनांगौ जे गावसोर जे नायोब्ला बा गावसोर जे थाखा होयोब्ला जे गावसिनि पकेटनिफ्रायबो थांगोन बेथ' नङाना बेथ' जोंनि आसाम सरकारानो दंखायो आसाम सरकारा जों सावरायबानोथ' बे माबा मोनसे सल्भ जागोन दा बेखायनो आङो बेखौनो खावलायो दे जाहाथे जोंनि गामि एरियानि सुबुं माहारिफ्रा बयबो जाहाथे मोजाङै थाफिनलायनो हायो बा दानि जे दैनि बेलायावहाय बेबायदि दुखु खस्थ' मोननांदों बिथांमोना जाहाथे खस्थ'खौ मोना बेखायनो खावलायदों आरो आं दा नोंथांमोननि सिगाङाव खिन्थानो नागिरदों बे भिडिअ'आ आं जेरै दहाय बुंदोंमोन मोनथाम मोनब्रै गामिसो नांनानै दिनैहाय बेंटल एरियायाव मानि थाखाय बेबायदि खस्थ' मावनांखो ना खामला मावग्राफोरबाबो बेहाय खस्थ' मावनानै थाहैनांदों दा बेखायनो नोंथांमोना नायलांदो नायनानै बुजिदो जे आरो जुदि भिडिअखौ नोंथांमोना नायनानै जुदि साननो रोङोब्ला नोंथांमोना शेयार खालामो लोगोसे बे इउटुबावहाय जायनाखि इउके बर' प्रडाक्ट इउटुब चेनेल बिथाङा जे नोंथांमोननि सिगाङाव जे बुंथिदों जे डाइरेक्टलि आं बुङाखै जे नोंथांमोनहा जे गेदेमा हिसाबै नोंथांमोना एक्सन लानांगौ अके बेनो आंनि बुंनाया दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो भिडिअखौ नायोब्ला नोंथांमोना बुजिनो मोनसिगोन चिरां जिल्लानि सिङावहाय बेंटल हालामनि बिमा दैयाव बिक्रमपुर दरब्रैसो गामिफ्रा लोगो नांनानै नैबे आइ नदी दैया खुरखालांनाय माखासे बारि बागान हा हु गासिबो हाजार हाया लांखारना थांजाबाय बे समाव रायजोफ्रा ओंखारनानै औवानि मोनसे प्रटेक्सन होदों मानोना सरकारा दिनैसिमबो नायसनाखै होननानै बिथांमोना फोरमायथिदों बे समाव आङो मावनायनि माखासे थासारिखौ देखायनो सानदों केमेराखौ आं देखायनो खालामनाय जाबाय आसलते আমার বিক্রমপুর 4-5 গাঁও লোক লাগি পেলাই আমার মাটি পটি রেখার কারণে মানে একটু রাজ্য ওলাই পেলাই 5টা গাঁও রাজ্য ওলাই পেলাই আমি বাস কাটি পেলাই ঘৰত নিজে হাজিরা কাম করা এরি পেলাই আমি অলপ সেফ পটে হওয়ার কারণে আমি রাজ্য ওলাই পেলাই আমি পটে কাম কৰি আছো আইনদি সরকারে কোনো ব্যবস্থা করে নাই সরকারে ব্যবস্থা আজিলৈকে আমি পাওয়া নাই বুলি কোৱা যায় মানে এতিয়া চৰকাৰে মানুহ আহিব লাগিছিলে আজিলৈকে অহা নাই আপোনালোকৰ ইয়াৰ এমএলএ কোন ইয়াৰ এমএলএ আছে আমাৰ চিৰাঙত এমএলএ আছিল এমপি আছিল চন্দন ব্ৰহ্ম আপোনালোকৰ এমএলএ আমাৰ এমএলএ তেখেতে এতিয়া মন্ত্ৰী আহে এইফালে এইটো বৰ্তমান আজিলৈকে অহা নাই মন্ত্ৰীয়ে কোনো ব্যৱস্থা নকৰিল এইটো ব্যৱস্থা নকৰি এতিয়া আজিলৈকে আমি দেখা পোৱা নাই এইটো সেইকাৰণে আমি নিজৰ ৰক্ষাৰ কাৰণে আমি ৰাইজ ওলাই পেলাই আমি বাছ নিজে কাটি পেলাই আনি পেলাই কৰাৰ কাৰণে আমি কিবা কৰিলোঁ ৰাইজ এইটো প্ৰটেকশ্যনে আপোনালোকক ৰক্ষা কৰিবনে এই প্ৰটেকশ্যন আমি জাষ্ট অকলে মানে সময় কাৰণে আমি ৰক্ষাৰ কাৰণে অলপ চেক কৰাৰ কাৰণে আমি ওলালোঁ
Jago mo jangan. Oya. Mana?